बे प्रेस मिटनि गेजेरजों आङो गासैबो जोंनि बर' रायजो राजानिसिम सानजौफुनि गोजोन हामलायथि बावहरनाय थाबाय। जिहेतु थांनाय मैया जि मोनसे डेलिमिटेसन जि मोनसे नटिफिकेसन ओंखारदों जोंनि गेजेट नटिफिकेसननि गेजेरजों जिहेतु जोंनि भारतनि चिफ इलेक्शन कमिशननि अफिसनिफ्राय बेवहाय जोङो माखासे जि नटिफिकेसन बेखौ नायदोंमोन बेवहाय जोङो नुनो मोनदों बे जोंनि जे मोनसे बर'फोरनि जे मोनसे राजनितिक अधिकारनि जि मोनसे दाबि बे दाबिया खुनु मोनसेबो बेरखाङाखै आरो टटेलि जोंनि 2003 बिटिसि 6 शेड्युलनि जि मोनसे स्पिरिटजों जोंहा मोनसे ट्राइबेलफोरनि राजनितिक अधिकार मोननांगौमोन बे जिनिसखौ जों मोननो हाफुङाखै। दा बेनि थाखायनो जोङो दिनै नैबे प्रेस मिटनि गेजेरजों जों बेखौनो बुंनो लुबैदों दि जोंहा बिटिसि सुक्तियावहाय 4.7 नि जि दफा बादे क्लियारलि मोनसे मेनसन खालामनाय दंमोन नैबे मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्टआवहाय जेब्लानासिम बिटिसि सुक्ति जानायनि उनावहाय डेलिमिटेसन जागोन बेवहाय कमप्लिटलि 6 शेड्युलनि प्रभिजन बादे एज पर द कन्स्टिटिउसन अफ इन्डिया बे जानांगौ होननानै लिरनाय दं आरो आपातत 2003 नि गेजेराव बेसेबां आगोल जाखानानै दंमोन बे जिनिसा जेब्लानासिम जाया अब्लासिम बे एखे रोखोमै थाथ'गोन होननानै बे क्लियारलि मेनसन दंमोन। किन्तु मैयानि जि मोनसे ड्राफ्टिं मैयानि जि मोनसे फाइनाल ड्राफ्ट बे फाइनाल ड्राफ्टखौ जेब्ला जों नायो अब्ला जों कमप्लिटलि माने जोंनि जि मोनसे मोननांगौनि जि राजनितिक अधिकार दंमोन जोंहा बिटिसि 6 शेड्युल जानानै 6 शेड्युलनि स्पिरिट बादे बे जिनिसखौ जों नुनो मोनाखै आरो बे टटेलि भायलेसन जोंनि ट्राइबेलफोरनि सायाव बे टटेलि मोनसे डिसक्रिमिनेसन जे बे मोनसे जोंनि एन्टि ट्राइबेलनि जि मोनसे षड़यन्त्र जोंनि माखासे एसामिस शौविनिस्ट एसामिस इन्टेलेक्सुवेल्सफोरनि बैसोरनि जि षड़यन्त्र बे जिनिसा दिनै कमप्लिटलि बेरखांदों आरो बेनि गेजेराव जोंहा बे 6 शेड्युलनि दफा बादे जोंनि उदालगुरिनि जि मोनसे पार्लियामेन्टारि सिट जानांगौमोन बे 2007 नि जि मोनसे इलेक्शन कमिशननि जे मोनसे कमिशन दानानै होनाय बे कुलदीप सिंहनि चेयारमेनशिपनि दैदेननायाव बे जिनिसा उदालगुरि जानांगौमोन बे जिनिसाबो जोंनि गेजेराव जायासै। बेखौ मा खालामबाय जोंनि बाक्सा आरो उदालगुरिनि जि एसेम्बलि सेगमेन्ट्सफोर दंमोन बेखौ गासैखौबो नन बिटिसिनि माने माखासे एसेम्बलिजों दानानै ज' खालामनानै बेखौ माने उदालगुरि आरो मा होनोखौ दरं बे जिनिसखौ दानानै होदों आरो बेखौ नायोब्ला बे कमप्लिटलि जोंनि 6 शेड्युलनि जि मोनसे प्रभिजन आन्डार आर्टिकोल 332 6 माने पारानि बादे बे कमप्लिटलि भायलेसन बेवहाय माने 332 6 पारायाव ओरैबायदि मेनसन खालामनाय दङ जितु जोंनि अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि सोद्रोमायाल' नैबे इलेक्शनाव बाहागो लानो हागोन होननाय कमप्लिट मोनसे लिरनाय दङ जाय जिनिसखौ जों नायोब्ला दिनै बे टटेल भायलेसन मानो होनब्ला बै मंगलदैनि माखासे एसेम्बलि सेगमेन्ट्सखौ जोंनि बिटिसिनि उदालगुरि आरो बाक्सा सेगमेन्टजों जथायै मिलायनानै मोनसे पार्लियामेन्टारि सिट्स बानायोबा अब्ला बै दफा 332 आर्टिकोलनि 6 क्ल'ज बादे बे जिनिसा माने टटेल भायलेसन जानायनि मोनसे माबायाव फैदों आरो बेबो मोनसे बिथांमोना जोंनि 6 शेड्युलनि जे मोनसे माने पलिटिकेल राइट्स बे राइट्सखौ कमप्लिट भायलेसन खालामनानै बिसोरो गावसिनि माने इलेक्शन देरहानायनि जि मोनसे मटिभ्स एबा ट्राइबेलफोरखौ माने इलेक्शननिफ्राय माने ग्रेटार पार्टिसिपेशननिफ्राय बोरै बन्द' खालामनांगौ बिथांमोना बे षड़यन्त्र पलिसिखौ लादों आरो बेराफारसेथिं जोंहा जोंनि बिटिसियावहाय 6 शेड्युलावहाय जे जोंनि 11टा एसेम्बलि सिट्सनिफ्राय जोंहा 15टा जि एसेम्बलि सेगमेन्ट्स बारायदोंमोन बेवहाय जोंनि आन्डार आर्टिकोल 330 नि गेजेर बादे जोंहा इयाव ओरैबायदि मेनसन खालामनाय दङ जिहेतु माबा मोनसे एसेम्बलि सिट्स अर पार्लियामेन्टारि सिट्सआ इनक्रिज जायोब्ला बेयो माने एसटि जानांगौ आरो बेराफारसेथिं जोंनि 6 शेड्युल इटसेल्फआनो मोनसे ल वेर माने
जोंनि गासैबो एसेम्बलि सिट्सआनो माने एसटि फोरनिफ्राय रिजार्भ जानांगौ होननानै बे क्लियार मोनसे मेनसन खालामनाय दं। एसटिखौ पार्लियामेन्टारि सिट्सखौ जितु एसटिखौनो बिथांमोना दोनफिनदोंब्लाबो किन्तु आर्टिकल 330 सेक्सन सिनि बादै दोनाखै, जेराव अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल 6 शेड्युल एरियायावहाय मोनसे स्पेशल प्रभिजन होदों ट्राइबेलफोरनि थाखाय, जेराव मोनफ्रोमबो पार्लियामेन्टारि सिट्सआ रिजार्भ जानांगौ एसटि। दा गतिके बिथांमोना आन्डार आर्टिकल 330 सेक्सन माने बिनि बादै जेरावहाय माने ट्राइबेल माने मेजरिटी एरियास इन आसाम माने नन 6 शेड्युल एरियास जेरै लखिमपुर, जेरै मेजरिटी जोंनि धेमाजि साइडआव दङ। दा बिथांमोननो मोनसे माने बै माने संखियाखौ मेजरिटी ट्राइबेलखौ लानानै मोनसे जोंनि रिजार्भेशन पलिसि खालामो। दा बै माने नन 6 शेड्युलनि जि 330 नि सेक्सन बि बादे जोंनि नैबे बिटिसिनिखौ बिसोर बानायाखै। आल्टिमेटलि बिथांमोना बानायदों आन्डार 330 सेक्सन सिनि बादे बिथांमोना बानायाखै अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बादे जोंनि नैबे क'क्राझारखौ, किन्तु बै जेनेरेल एडमिनिस्ट्रेशननि जेराव ट्राइबेल मेजरिटी आन्डार आर्टिकल 330 सेक्सन बि नैबे जेनेरेल एडमिनिस्ट्रेशननि बादैसो बिथांमोना बानायदों। अब्ला जोंनाव मोनसे कुवेश्चन फैदों, वेदार जोंनि बिटिसि 6 शेड्युला 2003 जेब्ला सुक्ति जादोंमोन, जे पार्लियामेन्टआवहाय पास खालामनानै जोंनो कनस्टिटिउसनेलि मोनसे ट्राइबेलफोरनि सेफगार्ड्स होनो थाखाय जे मोनसे जोंनो माने 6 शेड्युलनि मर्यादा होदोंमोन। दा दानि समाव दंना गैया, जों बे जिनिसखौ जों कुवेश्चन खालामनांगौ जानानै फैदों। मानो होनब्ला जोंनि जि मोनसे गासैबो माहारियारि आफादफोर एबा पलिटिकेल पार्टिसफोरनि जितु बर'नि जि 6 शेड्युलनि जि स्पिरिट बादे जे थांनाय समावहाय बिथांमोना जेब्ला हियरिं जायो गुवाहाटियावहाय, आरो जेब्ला नैबे कलाक्षेत्रआवहाय, आरो बेनि आगोल जेब्ला रेडिसन ब्लुआवहाय जे हियरिं जायो जोंनि गासैबो माहारियारि आफाद एबा पलिटिकेल पार्टिसफोरखौ लानानै, बेयावहायबो बिथांमोना खोनासंदों। आरो बिथांमोना चिफ इलेक्शन कमिसन बे कमिशनार्स बिथांमोना बुंदों दि नोंथांमोननि जि मोनसे खुद्रिनाय, नोंथांमोननि जि मोनसे दाबि, बे दाबिखौ जों कनस्टिटिउसनेल माने संबिधान बादे जोङो नायबिजिरगोन आरो नोंथांमोननिखौ जों खोनासंगोन होननानै बिथांमोना क्लियारलि मेनसन खालामदों। गतिके जों दिल्लीयावबो बिथांमोनजों लोगो हमनानै जों टक खालामदों, बेयावबो एखे खोथाखौनो होनदों जे नोंथांमोननि जि मोनसे राइट्स, बे राइट्सखौ जोङो भारतनि संबिधानखौ दोननानै जोङो फालिलांगोन आरो नोंसोर ट्राइबेलफोरखौ जों खुनु डिप्राइभ खालामा होननानै बिथांमोना बुंदोंमोन। नाथाय दिनैनि गेजेराव जों नुनो मोनदों कमप्लिटलि कन्ट्रारि, कमप्लिटलि माने अपोजिट, उल्था। दा बेयावहाय जोङो जिखुनु बनसुआ बर' माहारियारि फरायसा आफादा गोजोननाय गैया आरो स्ट्रंलि जों कन्डेम खालामो, स्ट्रंलि जों बेखौ अपोज खालामो। आरो फैबाय थानाय समाव गतिके जोङो जि मावनांगौ आयेननि भाबै बेसेबां जों आवगायनो हायो, हाइकर्ट, सुप्रिम कर्ट, बेनि गेजेरजों जोङो चेलेन्ज खालामगोन। दा जानाय जायैया उननि खोथा, किन्तु जोंहा दिनै थांनाय समाव जोङो दिल्लीनि सुप्रिम कर्टजों जेब्ला जों रायलायदों बे इस्युनि सायाव, बे मोनसे मा होनोमोन जोंनि बे डेलिमिटेशन कमिटिनिफ्राय जि सावरायदोंमोन, बेनि गेजेराव जों मिन्थिनो मोनदों जोंहा दे सुप्रिम कर्टनिफ्राय बे चिफ इलेक्शन कमिशना माने कर्ट कन्टेम्प जादों, जेरावहाय बिथांमोना 2007नि गेजेरावनो मावनांगौमोन। सारा इन्डियायावनो जाजोब्बाय, नाथाय जोंनि आसाम, मणिपुर, किसुमान नर्थ इस्टनि स्टेट्सफ्रा थालांदों। बेवहाय दिनै बिथांमोना 2024नि आगोल एनि हाउ कमप्लिट खालामनांगौ। बेवहाय बिथांमोना बुंदों इलेक्शन कमिशननि अफिसार्सफ्रा जितु कर्टआव बेखौ चेलेन्ज खालामाबो बे एक्सेप्ट जानाय नङा। किन्तु जोंना जाहैबाय जे मोनसे माने कनस्टिटिउसनेलि जे मोनसे ट्राइबेलफ्रा जे राजनितिक अधिकार मोननांगौमोन एज पार 330 एन्ड 332 जे आर्टिकल्सनि बादे, बेखौ बिथांमोना टटेल भायलेसन खालामदों। दा बिनि गेजेराव जों चेलेन्ज खालामनायनि जे मोनसे लामा, बेखौ बिनि कनस्टिटिउसनेल राइट्सनि थाखाय जों लालांनायनि जोंनाव केपासिटि थागोन। आरो बेराफारसेथिं जोंहा बै गुबुनफोर नन बिटिसिनि बादे गुबुनफोरा जिहेथु माने माखासे पार्लियामेन्टारि सिट्स, एसेम्बलि सिट्सनि सायाव गोजोननाय गैयिनि थाखाय बन्द खालामनांगौ होननानै बिथांमोना बुंदों। किन्तु जोंनिया बन्द खालामनाय नङा, थांबाय थाथों। किन्तु जोंनि पलिटिकेल राइट्स, जोंनि ट्राइबेलफोर स्पेसियेलि जोंनि 6 शेड्युल जेरै डिमा हासाव आरो कार्बि आंलंआव बिथांमोना खुनु हेलेर फेर खालामालासिनो बिथांमोननो राजनितिक अधिकार होनो हादों। किन्तु जोंनि बिटिसिआव
खिन्थु बिथांमोना 6 शेड्यूलनि जि प्रोविजन दंमोन बिथांमोना जोंनि गेजेराव बेखौ बाहायाखै आरो बेनि गेजेराव जों नुनो मोनदों दि डिफु पार्लियामेन्टारि कन्स्टिटुएन्सिया बे 6 लाखनि गेजेरजों 8 लाखनि गेजेरजों बे मोनसे पार्लियामेन्टारि सिट जानो हायोब्ला जोंनि बिटिसि 6 शेड्यूलावहाय 30 लाखनि बारा संख्या दङ अब्ला दिनै बेखौ मानो मोननै खालामनो हाया जायनि गेजेराव जाय बे 2007 नि जे मोनसे इलेक्शन कमिशन दानानै मोनसे प्रपोजल होखादोंमोन आरो बेखौ बिथांमोना भायलेट खालामबाय मोनसे डिलिमिटेशन जानांगौनि मोनसे प्रस्ताब दङ प्रपोजल दङ दा 2026 आव जितु डिलिमिटेशना जागोन ना जाया बेहा जोंहा कनफ्यूजन दङ माने जों सियर एन्ड सार्टेनिटि लानो हाया वाइ दा जोंनि आसामनि माखासे नेताफ्रा जे मानगोनां जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार बिथां हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा ओरैबायदि मोनसे कमेन्ट्स होदों दे नैबे 2024 नि आगोल दानि जितु डिलिमिटेशन कमिटिया जानानै थांबाय आरो दिनै फाइनाल ड्राफ्ट जाबाय फाइनाल ड्राफ्ट जानायनि आगोलनो बिथांमोना मोनसे खोथा होनदोंमोन जितु आसामिस जाथिया another 30 years 30 बोसोर आरो खुनु माने प्रब्लेम गैयालासे थांनानै थासिगोन आरो बेल' नङा गोबां असमिया नेताफ्राबो बे खोथाखौनो होनदों खिन्थु बेवहाय जोंहा सन्देह दङ बे भारतनि डिलिमिटेशना वेदार 2026 आव जागोन जाया खुनु सियरिटि गैया मेबी another 30 years 30 बोसोरनि उनावबो जानो हागौ खिन्थु जितु 2026 आव जायोब्ला जोंहा दिनै दैबादि थगायजाबाय 2024 नि आगोल बेनि गेजेराव गासैबो माहारियारि आफादफोर एबा बर'नि राजखान्थि हान्जाफ्रा जों सांग्रां जानांगोन आरो टटेल बेनि आगोलनो प्रिपेरेशना जानांगोन नाथाय 2026 खौ नेनानै जे दानि जि डिलिमिटेशन दानि जि फाइनाल ड्राफ्ट जे एन्टि ट्राइबल पलिसि जे माने ट्राइबलफोरखौ फोजोबस्रांनायनि पलिसि जे ट्राइबलफोरनि राजनीतिक अधिकारखौ दिनै नाखस खालामनायनि जे पलिसि बेनिफ्राय जों जेननानै थानाङा जों आवगायलांनांगोन लिगेल साइडजोंबो आवगायनांगोन साफ्रोमबो माहारियारि आफादफोर साफ्रोमबो राजनीतिक हान्जाफ्रा आवाज होनांगोन आरो आयेननि बेबस्थाजों खारनांगोन जे स्पिरिट बेखौबो बिथांमोना भायलेट खालामबाय दैट मीन्स व्हाट जोंखौ ट्राइबलफोरखौ पलिटिकल सेल्फ डिटारमिनेशन जाय जिनिसखौ जों गोबाव सोमावसारनानै सेक्रिफाइस खालामबोदोंमोन बेखौ लानो थाखाय बेखौ बिथांमोना फुल माने बन्द खालामनानै जोंखौ डिप्राइभ खालामनानै जोंखौ स्लेव्स जोंखौ माने बाहायनानै ट्राइबलफोरखौ माने धंस खालामनाय नैबे षड्यन्त्रखौ जों नुनो मोनदों आरो बिदिब्ला चिफ इलेक्शन कमिशन बिथांमोना बेफोरबादि जोंखौ खालायदोंब्ला निश्चय जों नांफिननांगोन जों चेलेन्ज खालामनांगोन मानो होनबा भारतआ ओरैबायदि मोनसे देश बे देशआवहाय जाय कन्स्टिटिउशन बेनो सबसे देरसिन आरो बेवहाय सब मोनफ्रोमबो हारि हारिसा भाषा राव धोरोम गासिबो थांनानै थानायनि अधिकार दङ जिहेतु दिनैनि थारिखआव थगायजाबाय बर' हारिया दा नंगौ बियो